गिबियावनो बयखौबो आंनि चेनेलाव बरायनानै लाग्रोबाय। आसा खालामो बयबो मोजाङैनो दङ। दासिमनि मोननैसो खौरांफोरा जाबाय। आसाम सरकारा मोनसे गिदिर थांखि लादों। रायजोनि गासै गं 500 फरायसालिमाफोरखौ बन्द खालामनो थांखि लादों आसाम सरकारा। जाय फरायसालिमाफोराव फरायसानि अनजिमाया जोबोद खम, बैफोर फरायसालिमाफोरखौ बन्द खालामनाय थामहिनबा गुबुन फरायसालिमाफोरजों सरजाबनायनि मोनसे थांखि लादों। फरायसालिमाफोरखौ सरजाबनायनि थाखाय गं 70 फरायसालिफोरा बन्द जानायनि लामायाव। मिथिनो मोननाय बायदिब्ला फरायसालिमाफोरजों लोगोसे गोबां हेरिटेज कलेजफोराबो बन्द जागोन। आसाम सरकारा मा फरायसालिफोरखौ सरजाबगोन बेनि नटिसखौ फरायसालिफोराव हरनाय जागोन होननानै मिथिहोदों। मख'नो गोनां बाथ्रादि कक्राझार कमार्स कलेजखौबो गुबुन फरायसालिमाजों सरजाबनाय जागोन होननानै मिथिनो मोनबावनाय जादों। चिरांनि लाइमुथियाव उफ्रा देहा फाहामसालि आरो खुंग्रिं बुरबस्तियाव अंगनबादि सेन्टार लुफुंनो थाखाय अन्थाइ खाम्फा बेखेवना होयो एमएलए जयन्त बसुमतारी बिथाङा। चिरां जिल्लानि सिङाव थानाय गोथौ हाग्रा ओनसोल लाइमुथियाव गोबाव बोसोर उफ्रा देहा फाहामसालि गैयैनि जाहोनाव रायजो राजाफोरा गोबां दुखु खस्थजों भुगिनांनो गोनां जायोमोन। लाइमुथि ओनसोलनि रायजो राजाफोरा उफ्रा देहा फाहामसालि गैयैनि थाखाय गोग्गो फाहामथाय लानो थाखाय गोजानाव थांनो गोनां जायोमोन। बेखौ नोजोर होनानै इउपिपिएल सरकारा गोदानै लाइमुथियाव उफ्रा देहा फाहामसालि आरो खुंग्रिं बिसिडिसिनि सिङाव थानाय बुरबस्ति गामियाव अंगनबादि सेन्टार लुफुंनो थाखाय अन्थाइ खाम्फा गायसननानै होयो एमएलए जयन्त बसुमतारी बिथाङा। आसाम सरकारा बर' बिजोंनि थाखो 6 नि गुणोत्सव आनजादनि सोलायै मोनसे स्पेसियेल आनजाद खुंगोन। बे बाथ्राखौ बुंदों मिरु बर' थुनलाइ आफादनि नेहाथारि नीलकान्त गयारी बिथाङा। आसाम सरकारजों देग्लाय बोसोराव आसाम नाङैनो खुंफुंजानाय गुणोत्सव आनजादाव बर' बिजोंनि थाखो 6 नि बिगियान आरो सानखान्थि आयदानि सोंथि बिलाइया इंराजि रावनि फैनायखौ नोजोर होनानै बर'नि माहारियारि आफादफोरा गोख्रों हेंथा होदोंमोन। बेखौ लानानै रायजोनि सोलोंथाइ मन्थ्रि रनज पेगु बिथांजों लोगोसे बर' थुनलाइ आफाद आरो दुलाराय बर' फरायसा आफादजों गुवारै सावरायलायनाय जायो। बेनि गेजेरजों मोनसे थिरांथा लायोदि आसाम सरकारा बर' बिजों थाखो 6 नि गुणोत्सव आनजादनि सोलायै मोनसे स्पेसियेल आनजाद हिसाबै खुंनाय जागोन। बर'नि फावखुंग्रि फेन्सि ब्रह्मनि आंगो बिमाया रुंसारि जाबाय। बर'नि मुंदांखा सावथुन आलायारन सावथुनाव फाव खालामनाय श्रुति ब्रह्मआ जोबथा हां बोबाय। कक्राझारनि बागानसालियाव श्रुति ब्रह्मआ गावनि फिसाय आरो 3 फिसाफोरखौ लानानै गोजोनै जिउ खुंगासिनोमोन। मिथिनो मोननाय बायदिब्ला गोबाव साननिफ्रायनो देहायारि जेंनाजों भुगिबोनांनानै जोबथायाव गावनि नखर आरो 3 फिसाफोरखौ बे बुहुमनिफ्राय नागारलांबाय। फैगौ लकसभा बिसायख'थिनि सायाव बिपिएफ दोलोआ कक्राझार लकसभा बियाब आरो दरं उदालगुरि लकसभा बियाबनि टिकेट मोननो हाथाव बिजाथिफोरनि मुंखौ फोसावनानै होबाय। नाथाय इउपिपिएल दोलोआ दासिमबो बिजाथिनि मुंखौ फोसावनायखौ नुनो मोनाखै। बेखौ लानानै बिटिआरनि गाहाय खुंगिरि प्रमद बर' बिथाङा खौरांगिरिफोरनि सिगाङाव बुंदों, फैगौ लकसभा बिसायख'थिनि थाखाय जायफोर बिजाथिफोरा रायजोनि खामानि मावगोन, रायजोनि गांनाय उखैनायखौ बुजिनो हानाय आरो सोद्रोम आखुनि बिजाथिखौ रायजोफोरा लुबैनाय बायदिनो बिजाथि फोसावगोन आरो बेखौ सावरायलायनायनि गेजेरजों थाबैनो फोसावना होगोन होनना प्रमद बर' बिथाङा बुंदों। जेरै बिएलटिनि सोमावसारनायाव हाजार हाजार सुबुङा जिउ खोमानो गोनां जाबाय, बिथांमोननि मुंख्लं नखरफोरनो हाग्रामा महिलारि बिथाङा गावनि खुंथाइ समाव जेरै साख्रि होदों, थिग बेबादिनो बिटिआर गोरोबथानि गेजेरजों एनडिएफबिनि मुंख्लं नखरफोरनो प्रमद बर' बिथांनि दैदेननाय बिटिआर सरकारा रिहेबिलिटेसन आरो साख्रि होनांगौ होननानै बिक्रम दैमारि बिथाङा बुंदों। बै समाव जुदि हाग्रामा महिलारिया रोजा रोजा सुबुंफोरनो साख्रि होनो हाबायबा बेफोरबादि मानो प्रमद बर'नि सरकारा दासिमबो साख्रि होनो हायाखै होननानै बिक्रम दैमारि बिथाङा गोख्रों रावजों बुंदों। इउपिपिएल दोलोनि गेजेराव इउपिपिएलनि मासिगिरिखौ लानानै जाख्ल'नायनि बेले-बेजे थासारि। जाख्ल'नाय गोनां इउपिपिएल सरकारजों थाया फाथाबारि बिसिडिसिनि रायजोफोरा। जाख्ल'नायनि थाखाय 16 नं निसिमा बिटिसि बियाबनि सिङाव गोग्लैनाय फाथाबारि बिसिडिसि मासिगिरिनि हेंथायै रायजो-राजा आरो बिसिडिसिनि सोद्रोमाफोरा गोख्रोङै खुद्रिसारना मावख'खौ ताला बन्द' खालामो। इउपिपिएल दोलोनि हेफाजाबगिरिफोरानो इउपिपिएल दोलोनि मासिगिरि निर्मल नार्जारिनि बेरेखा खुद्रिसारदों। गोबां पिएमएवाइ न' मोननायखौ मुलाम्फागिरिफोरनिफ्राय रांखौ लानानैब्लाबो न'खौ लुफुङैनि लोगोसे प्राइमारि आरो रायजो-राजाफोरजों गोरोबना खामानि मावैनि गोख्रों अजद थिखांदों निर्मल नार्जारिनि हेंथायै। 1 मार्च एबा गाबोननिफ्राय नोंथांमोना
माहारियारि राजा लामायाव बाइक कार सालायनायनि सिगां सांग्रां जानाया जोबोद गोनां, मानोना हान्थामेला बिफाना 1 मार्चनिफ्राय गारि सालायगिरिफोरनि हेंथायै गोख्रों सिग्रोमनाय हाबाफारिखौ जागायगोन। जुदि नोंथांनि बाइक एबा कारनि आरसि, इन्सुरेन्स, फिटनेस, ड्राइभिं लाइसेन्स बायदि फोरमान बिलाइफोरा रोखायै गैयाब्ला गिदिर जेंनायाव गोग्लैनो हागौ। बेनिखायनो 1 मार्चनिफ्राय गारि मटर सालायोब्ला सांग्रां जानाया जोबोरैनो गोनां। बेजों लोगोसेनो हान्था मेला बिफाना बे बाथ्राखौबो मिथिहोबावदों दि फास्टेगनि केवाइसि आपडेट खालामनाया दिनै एबा 29 फेब्रुआरियाव लास्ट डेटमोन। जुदि नोंथांमोना फास्टेगनि केवाइसि आपडेट खालामनानै लायाखैब्ला टल गेटआव 2 गुन बारा फैसा होनो नांगोन होननानै हान्थामेला बिफाना फोसावना होदों। रां दाहारनि थाखायनो किडनि फाननांदों सासे रिक्सा सालायग्रा सुबुङा आसामाव रां दाहार हरनाय खान्थिखौ फोजोबस्रांनो थाखाय गिबि मन्थ्रि हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा मोनसे गोख्रों आयेन फोसावनानै होदों। बे गोख्रों आयेन फोसावनाय बायदियैनो पुलिस बिफाना रायजोनि माखासे रां दाहार हरग्रा सुबुंफोरखौ हमगासिनो। बेबादि समनि गेजेरावनो मोनसे सोमोनांथाव जाथाया सोराङाव फैदों। रां दाहार लानायखौ सुख'नो थाखाय सासे सुबुङा गावनि किडनिखौ फाननांदों। रां दाहार हरग्रा सुबुंनि नारसिननायाव जोबथायाव गावनि किडनिखौ फाननांदों सासे गोरिब सुबुङा। बे दुखुनांथाव जाथाया जादों बङाइगावनि अबायापुरी जायगायाव। मिथिनो मोननाय बायदिब्ला सासे रां दाहार हरग्रा सुबुङा सासे रां दाहार लाग्राखौ रां दाहार सुख'नो थाखाय गावनि किडनिखौ फाननो नारसिनदोंमोन। वासिर आहमेद मुंनि सासे रां दाहार हरग्रानिफ्राय अबायापुरीनि टेंगनामारीनि खालिल शेखआ रां दाहार लादोंमोन। खालिल शेखआ गावनि बिसिखौ फाहामथाय होनो थाखाय 50,000 रां दाहार लादोंमोन। खालिल शेखआ रां दाहार लानायखौ थि समाव सुख'नो हायाखैमोन, जायनि जाहोनाव रां दाहार लानाय सुदआ बारायबाय थानानै 5 लाख रांसिम जाहैयो, जायनि जाहोनाव खालिल शेखआ गावनि किडनिखौ फाननानै रां दाहार सुख'नो थांखि लायो। बेबादि खौरांखौ मोनना पुलिस बिफाना रां दाहार हरग्रा वासिर आहमेदखौ हमनाय जाबाय होननानै मिथिहोदों। दासिमनि मोननैसो गोनां खौरांफोरा बेनोमोन। गोजोन्थों।